की কথা হে মাদারচোদ तेरी माँ की चूत तू मेरी लांड पकड़ की কথা रे बरुर औलाद मादारचोद झारखंडनि सासे पागला छुआ होननाय आदिबासी फेसबुक कन्टेन्ट क्रिएटर तो जोंनि बर' हारिनि गेजेराव बर' जातिफोरखौ बा बर' हारिखौ ओरैबायदि गाज्रि रायदों ओरैबायदि माने खोनासंथावै माखासे सोदोबजों रायदों तो बिनि सायाव मा एक्सन लानांगौ तो लोगोफोर नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे बाथ्रा फोरमायनो बा सासे आदिबासी फेसबुक क्रिएटरा जि गाज्रि सोदोब बाहायनानै जोंनि बर' हारिनि जे माखासे बाथ्राखौ लानानै रायदों बिनि माखासे भिडिअ भाइराल आं नोंथांमोननो दिन्थिलांगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम फार्स्टआवनो नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायग्रो आं बिनि उनाव माखासे बाथ्राखौ फोरमायहरगोन बा नोंथांमोनजों सावरायगोन तो एसे नायनानै लाग्रो की কথা হে मादारचोद तेरी माँ की चूत तू मेरी लांड पकड़ की কথা रे बरुर औलाद मादारचोद जितना भी बरू निकल के आ गया ना तभी हम लोगों का आदिवासी का कुछ बिगाड़ नहीं पाओगे अगर हम लोगों का आदिवासी निकल के गया ना तुम लोग का बोरू भी एक नहीं बचे तो पागला छुआ नोंथांमोना बिनि पेजखौ नायनोब्ला फेसबुकआव थांनानै फल' खालाम आरो आं नोंथांमोननो स्क्रिनाव होदों बिनि पेजनि नामखौ तो थांनानै नायहैब्ला नोंथांमोना बिनि डिटेल्स मोनथिगोन आरो बिनि भिडिअफोरखौ नोंथांमोना नायनानै बुजिगोन स' बिथाङा ओरैबायदि कन्टेन्ट लाबोयो तो मोनसेबो मोजां कन्टेन्ट लाखाया आरो ओरैबायदि माने गाज्रि खोनासंथाय सोदोब बाहायनानै ओरैबायदि माने भिडिअस बानायो तो जोंनि बर' जातिनि गेजेराव बा गुबुन माखासे कन्टेन्ट लानानै बिथाङा भिडिअफोरखौ बानायबाय बिनि सायाव नैबे बाथ्राखौसो फोरमायहरनो सानदों जेब्ला जों बिसोरबायदिखौ रावबो एक्सन लानो हाया तो बिथांमोना दायो झारखंडनि जाहैबाय झारखंडआवनो बिथांमोना थानानै जोंनि आसामनि बर'फोरखौ आसामनि बा थागिबि बर' हारिफोरखौ माने जोंनि बिटिसिनि रायजो राजाफोरखौ ओरैबायदि धमकि हरबाय थायो रायहरबाय थायो माब्लाबा समाव जों नुयो जोंनि बर' क्रिएटरफोर जायफ्रा ससियेल मिडिया क्रिएटरफोरा बिसोरबायदिखौ धमकि होनायनि थाखाय उल्था बुंफिनोब्ला जों एक्सन लानाय नुयो आरो बेवहाय बेफोरबायदि जानायाव जोङो गोबां माखासे क्रिएटरफोरा माने जेलबो जानांबाय जोबथेसालियावबो थांनानै बेफोरखौ नुदों नाथाय साननो गोनां नैबेसोदि जेब्ला जों माखासे बर' हारिनि जायफ्रा क्रिएटरफोर तो बिसोरबायदिया बिसोरनि एगेन्स्टआव जुदि माब्लाबा समाव भिडिअस बानायोब्ला ससियेल मिडियायाव भाइराल जायोब्ला तो बिसोरखौ जुदि सोरबा जाय आदिबासि सानथालिफोरनि गौथुमारिफोरा केस होयोब्ला तो जायफोरा रायनानै केस नांनाय बिसोरखौ बासायनोबो रावबो थाङा रावबो नुजाहैया ना बिसोरखौ बख'नानै लाबोयो ना बिसोरनि सोमोन्दै माबा मोनसे समाधान खालामनानै बाथ्रा सावरायो बा माने थांखि लायो जों बेफोरबायदि नुनाय मोना तो खालि जोङो रायनानै गावखौनो खैफोदाव खोना लायो तो बेफोरबायदि नुयो मानोना जोंनि गेजेराव नोंथांमोना मिथिगौ खौसे गैया दा बिसोरनिया ओरैबायदि दा बिसोरखौ माने सोमावनो हाया बिसोरा जे सासे ओं होनब्लाथाय सासे जागोन होनब्लाथाय गासिबो ज' जाजोबनाय दा जोंनि दुरबलताखौ नुनानै गुबुन हारिया माने ओरैबायदि सिगिनो साहस मोनो दम होनो साहस मोनो जायफ्रा दिनै जोंनि बर' हारिखौ ओरैबायदि गाज्रि रायबाय दा बेफोरबायदि सोदोब बाहायनाया बेफोरबायदिनि सायाव जों एक्सन लाजाथावमोन नाथाय बिदिखौ सोर एक्सन लानो जेब्ला जोंनि बर' क्रिएटरफोरा बिसोरबायदिनियाव माबा मोनसे गाज्रि सोदोब बाहायनानै जुदि भिडिअसफोर बानायोब्ला भाइराल जायोब्ला लोगो एक्सन लानानै जोबथेसालियाव थांनो गोनां जायो जेल खालानि दालि ओंख्रि जाहैनो गोनां जायो नाथाय बेवहाय जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरिफोरा बासाया बिनि खौरां लाहैया माने हारसिङैनो नारा नाथानि गेजेरजों उदां जाबोनो गोनां जायो दा बेफोरबायदिखौ जों नुनो मोनो थ' अब्ला जोंनि गेजेराव खौसे गैयिनि थाखाय बेफोरबायदि जादों जोंनि माने समाजनि गेजेराव ओरैबायदि दुरबलता बेखौ जोङो नुनानै जे दा ओरैबायदि समाव जे रायखावनाय जे दम होनाय जोंनि हारिखौ जोंनि जातिफोरखौ ओरैबायदि धमकि होयो जों दा बेफोरबायदि थासारिनि थाखाय मोगा मोगि जानांबाय थादों दा बे बाथ्राखौ माने बुजि मोनदों आरो दा बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायो कमेन्ट खालामहरदो।